नै बिथाङा जोंहा एबसु आन्दलननि फिसाला थैजादों बिथांनि न'खरा दिनैसिमबो गभर्नमेन्टनिफ्राय थाइसेबो रां मोनाखै होमब्ला नोंथांमोना जि मोनथारिफोर न'खरनो जे अनसुंथाइ होदोंमोनब्ला बिथांनि न'खरा मानो मोनासै खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे बयनिख्रुइबो लेटेस्ट निउसआ जाहैबाय मा जे आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों प्रमद बर' बिथांमोनजों दैदेनजानाय इउपिपिएल पलिटिकेल पार्टिया जिर' जानो थांगासिनो दङ आरो बे बाथ्राखौ दिनै प्रमद बर' बिथांमोनानो जों रायजो राजानि सिगाङाव दिनै फोरमान होनो थांगासिनो दङ जेराव दिनै प्रमद बर' बिथांमोना आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों गावसोरनि बे इउपिपिएल पार्टिखौ स्टेन्ड खालामफिननो थाखाय दिनै लाखिफिननो थाखाय दिनै दिल्लीयाव खारथिंलाय एबा बहाबा खारथिंलाय दिनै गेदेर गेदेर सेन्ट्रेल लेभेलनि स्टेट लेभेलनि लिडारफोरनाव दिनै थांनानै बिसोरो आथिं हमहैगासिनो दङ गावसोरनि पलिटिकेल केरियारखौ स्टेन्ड खालामफिननो थाखाय बेसे लाजिं सिंनि बाथ्रा खनबैसे मोनबाय थागोन बेसेबांबा सुबिदा मोनबाय थागोन दिल्ली सरकारे अलरेडी কই দিলে 2025 সনরা 2030 সনলৈকে ইউপিপিএল এর মাত্র একজন এমসিএল দেখিলেও প্রমোদ বড় নেতৃত্ব বিটিআর ইউপিপিএল সরকার হবো বলে দিল্লি সরকারে অলরেডি 2025 সনরা 2030 সনলৈকে সরকার আমার হয়ে গেল এইটো কোনো সমস্যা নাই इउपिपिएल पार्टिया आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों मोनसेल' सीटखौ देरहानो हाब्लाबो बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो हागोन जाहैबाय दानो हागोन जाहैबाय बेसे लासिं सिंनि बाथ्रा अब्ला दिनै प्रमद बर' बिथांमोनजों दैदेनजानाय इउपिपिएल पार्टिनि माखासे लिडारफोरनि कन्फिडेन्स लेभेला दिनै डिस्ट्रय जाखाबाय कारण बिसोरा दिनै गावनो हारसिङै माने जेनखाबाय जेराव दिनै बिसोरनि पलिटिकेल पारफरमेन्सआ ग्राउन्ड लेभेलाव ग्रासरुट लेभेलाव जेबो गैला नाथाय दिनै गावसोरनि इमेजखौ दिनै लाखिनो थाखाय गावसोरनि पलिटिकेल केरियारनि सन्मानखौ दिनै लाखिनो थाखाय बायथ'आव दिनै मिडियानि सिगाङाव बायदिसिना रोखोमनि गोदै गोदै बाथ्रा बुंनानै रायजो राजाखौ माने फुस्लायनो नाजाबाय थानाय माखासे सुबिदा माने लानायफोरखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ नाथाय दिनै आन्दोआव टटेलि सैथोआ बेनो प्रमद बर' बिथांमोननि पलिटिकेल केरियारा अलरेडी माने डिस्ट्रय जाखाबाय जायनि थाखाय दिनै प्रमद बर' बिथांमोनजों दैदेनजानाय इउपिपिएल पार्टिनि माखासे वर्कार्सफोरा गावजों गावनि गेजेरावनो माखासे माबाफोर मोनथायफोरखौ लानानै दिनै एना एनि जानानै बुलायलायनाय बुथारलायनो नागिरनाय माखासे गाज्रि थासारिफोरखौ जों दिनै नुनो मोन्दोंमोन दिनै मोनसे पलिटिकेल पार्टिनि लिडारा गावखौ सापर्ट खालामग्रा गावखौ मोजां मोनग्रा गावनिनो बै वर्कार्सफोरा माबा मोनसे प्रब्लेमखौ लानानै जुदि दाङाबाजि जादोंब्ला बै वर्कार्सफोरखौ लानानै दिनै फोसाबनानै आखाइ गोरोबहोलायनासो दोननांगौमोन नाथाय दिनै प्रमद बर' बिथांमोना गावसोरनि वर्कार्सफोरा गावजों गावनि गेजेराव बेले बेजे दाङाबाजि जालांनाय जाथायफोरनि सायावबो दिनै बिसोरो खुगा सिनानै रायफोरलायनानै होनाय माखासे नुथायफोरखौ जों दिनै नुनो मोनदिया अब्ला बेफोरबायदि लिडारा बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जों रायजो राजानि थाखाय मा मोजां खामानि मावनो हागोन जेराव दिनै प्रमद बर' बिथांमोना गावसोरनि वर्कार्सफोरनि गोसोखौनो दिनै मोजाङै सेटिसफेक्सन खालामनानै होनो हायाखै नोंथाङा दाख्लैनि 3 लाखखौ मोननो हानाय नामा मोनाखै आनखि आंनि न'खराव आंनि जायगायावनो सासेबो मोनाखै थांनाय 12 जुन खालि जायफोरा मुंख्लंनि मुङाव जे रां अनसुंथाइ मोनबाय बे मोननायनि खेथ्रआव बिथांमोना बुंदोंमोन मा जायफोरा 1987 निफ्राय 2020 मायथाइसिम बिटिआर रेकर्डसिम बिथांमोना सरकारनिफ्राय थाइसेबो अनसुंथाइ मोनाखै बिथांमोननोसो होनाय जागोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन नाथाय बै दिनखालिनि जि लिस्ट नुबाय बिथांमोना जायबायदि मानसिखौ लिस्ट खालामदों बिथांमोना माने 4 लाख मोनखांनाय बिथांमोनखौ लिस्ट खालामनानै बिथांमोना बै दिनखालि माने मुंख्लंफोरनो अनसुंथाइ राननानै होबाय दिनै प्रमद बर' बिथांनि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्ट दैदेनबाय थानाय समावनो जोंनि बर' हारिनि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव जायफोर बर' फिसाफोरा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बै बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव खोमानानै लानांदोंमोन बै मुंख्लं जालांनाय बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव मुंख्लं जालांनाय बर' फिसाफोरनि मुङाव दिनै रिहेबिलिटेसन अनसुंथाइ माखासे रांफोरा दिनै सेंसन जानानै फैयो आरो बेनि माखासेखौ दिनै गोबांखौनो माने होलांबाय आरो माखासे जायफोर माने आद्रा जानानै दङ
होनो थाखाय आद्रा जानानै दङ बै मुंख्लं जालांनायफोरनि मुङाव फैनाय रांफोरखौ दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टनि समाव दिनै होनाय जायो नाथाय होनायनि सिस्टेमा माबोरै होदों मिथिगौना दिनैयो उइदाउट एनि इनकुवारि खालामालासिनो सोंदावालासिनो रायदावालासिनो जेबो खौरां लायालासिनो दिनैयो मिथिनानै मोननाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि डिस्ट्रिक्ट अफिसाव सिरिहाय गावसिनि गोसो बायदियैनो दिनै बै मुंख्लं जालांनायफोरनि मुङाव फैनाय रांफोरखौ दिनैयो होनाय माखासे बाथ्राफोरखौ जों दिनैयो मिथिनो मोननाय जादों अब्ला दिनैयो जों बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा प्रमद बर' बिथांमोननि पुतुला जानानै दिनैयो मोसाहोजागासिनो दं नामा बे बड'लेण्ड मुभमेन्टआव जेसेबांखिनि बर' फिसाफोरा दिनै मुंख्लं जालांदोंमोन एनडिबिनिफ्राय बेलटिनिफ्राय एबसुनिफ्राय जायखिजाया बर' हारिनि बर' फिसाफोरा बे बड'लेण्ड मुभमेन्टआव जेसेबांखिनि मुंख्लं जालांदोंमोन बै मुंख्लं जालांनाय बर' फिसाफोरनि मुङाव साफायाव 5 लाख रां खरै दिनै सेंसन जानानै फैयो आरो मोनसे बयनिख्रुइबो दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय मा जेराव दिनै मुंख्लं जालांनायफोरनि मुङाव साफायाव 5 लाख रां खरै दिनै सेंसन जानानै फैदोंमोन बै 5 लाख रांखौ कमप्लिट होआलासे साफायाव दिनै 3 लाख रांखौल' दिनै होनायखौ जों दिनै मिथिनो मोननाय जादों अब्ला दिनै साफायाव 2 लाख रां खरै जानाय जागोना जायाखै दिनै अलरेडि साफायाव 5 लाख राङा दिनै सेंसन जानानै फैखादों नाथाय दिनै मानि थाखाय बे 5 लाख रांखौ दिनै होआलासिनो 3 लाख रांखौल' दिनै बिसोरो होखो बेनि आन्दोनि गुबै जाहोना मा जानो हागौ दिनै जायफोर बर' फिसाफ्रा जों बर' हारिनि थाखाय नांनानैनो बर' हारिनि थाखाय सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ आन्दलन खालामनो थांनानैनो गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै बावसोमलांदोंमोन बैसोर मुंख्लं जालांनाय बर' जोहोलावजोफोरनि मुङाव साधारन मोनसे फिसा एमाउन्ट 5 लाख रांनि मोनसे एमाउन्टखौबो दिनैयो खावसे होनानै खावसे जानाय मा फर्मुला जाखो बिलाय दिनै बिसोरो अब्ला जोंनि हारिनि थाखाय नांनानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमलांनाय बै बर' जोहोलावजोफोरनि गोथारथिखौ दिनै बिसोरो सिबिनो रोंला नामा दिनै बिसोरो माबे मोनसे एंगेलजों जोंनि बर' हारिखौ दैदेनलांनो सानखो अब्ला दिनै बेफोरबायदि लिडार आरो दैदेनगिरिया जोंनि बर' हारिनि बिखायाव गसंनानै बर' माहारिखौ दैदेनलांनो सुबिदा मोनबाय थायोब्ला जोंनि बे बर' हारिनि इयुन जेनेरेशनाव मोजां इयुन जेनेरेशना जोनोम जानो हागोन ना मालाबाबो हाया मिथिनानै मोननाय बायदिब्ला बेलटिनिफ्राय गासै सा 91 जननो आरो एबसुनिफ्राय गासै सा 333 जननो अब्ला टटेलहाय गासै सा 424 जननो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि डिस्ट्रिक्ट अफिसनिफ्राय अनसुंथाइ हरनाय बाथ्राखौ जों दिनै मिथिनानै मोननाय जादों नाथाय जेरैबायदि मुंख्लं जालांनायफोरनि मुङाव राङा सेंसन जानानै फैदोंमोन बै रांफोरखौ टटेल एमाउन्टखौ हरजोबनाय जायाखै होननानैबो जों दिनै मिथिनानै मोननाय जाबावदों जेराव दिनै सासे मुंख्लंनि मुङाव 5 लाख रां खरै सेंसन जानानै फैदोंमोन नाथाय दिनै 3 लाख रां खरैल' माने हरनाय जादों होननानै जों मिथिनो मोननाय जादों अब्ला दिनै मोनसे हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरिफ्रा दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि खामानिखौ जुदि थारैनो मावमारदोंब्ला दिनै बेफोरबायदि खामानिया जों बर' माहारिनि थाखाय बर' फिसाफोरनि थाखाय बेसेबां गनायथाव खामानि जाखो मानगोनां रायजो राजा नोंथांमोना दिनै बिजिरनानै नायदो आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि डिस्ट्रिक्टनिफ्राय बेफोरबायदि अनसुंथाइ हरनाय हाबाफारिखौ दिनै लानाय जादों बे बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि प्राइमारि लेभेलनि आनसलिक लेभेलनि इउनिट एबसु लेभेलनि माखासे कर्मचारिफोरा माखासे लिडारफोरा दिनै मिथिगोना मिथिया अब्ला दिनै साफायाव 5 लाख रां खरै फैनाय रांखौ 3 लाख रां खरैल' जुदि हरनाय जादोंब्ला साफायाव 2 लाख रां खरै स्केम खालामनाय जागोन ना जायाखै अब्ला टटेल 424 जन बे 424 जनखौ साफायाव 2 लाख रां खरै जुदि स्केम खालामनाय जादोंब्ला टटेलि 8,48 लाख राङा दिनै स्केम खालामजादों आरो बैफोर रांखौ जुदि स्केम खालाममारदोंबा सोर जागोन दिनै गोथां फोरमान मोनगोन ना मोनाखै बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेखायनो साग्रि जानांसिगौ दिनै मोनसे माहारियारि आफादनि बिबानाव थानानै डाबल स्टेन्डार्ड रलाव फारसे आइथिङा माहारियारि आफादनि बिखायाव थायो आरो फारसे आइथिङा बे पलिटिक्सनि बिखायाव थायो जेराव प्रमद बर' बिथां मानगोनां इउजि ब्रह्म बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे सानैसो गोख्रों लिडार दैदेनगिरिफोरखौ ललिपप हरनानै बिसोरो गावसोरनि पुतुला खालामनानै दोनदों जेराव दिनै प्रमद बर' बिथांमोननि सिगनेल मोनबानो मानगोनां इउजि ब्रह्म बिथांमोननि सिगनेल मोनबानो
दुलाराय बर' फरायसा आफादनि सानैसो गोख्रों दैदेनगिरिया दिनै पुतला बायदि दिनै मोसाबाय थायो आरो बिसोरनि मोसानायजोंनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सानैसो मावथिफोराबो दिनै मोसाफानांगौ बायथ' जानानै फैदों बेसे लासिंसिंनि बाथ्रा जेराव दिनै थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उननिफ्राय माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथिफोरखौ जोङो दिनै टटेलि पलिटिकेलि डाइभार्टेड जाजोबनानै गावनि बर' फिसाफोरखौनो सिनायनो रोङै आखु दिन्थिनाय माखासे आखुफोरखौ जों दिनै नुनो मोन्दोंमोन नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा बेफोरबायदि थासारिजों जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरा जुदि थांबाय थानांगौब्ला जोंनि बे बर' हारिया बे बुहुमनिफ्राय जोबस्रांलांनो थाखाय बांद्राय गोबाव सम नांनाय नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आंना खिन्थु सिदा बाथ्राखा नंगौना नङा गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि